प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण न'नि बिथा लेभेलनि लिंथार र'डखौ थब्रैनि जायगायाव थसेल' होनानै लुनायनि अजद थिखांदों 25 नं बागानपारा बियाबनि जफादं भिसिडिसिआव। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि जफादं भिसिडिसिनि सिङाव थानाय आमिनगावआव गामिनि रहिला ब्रह्मआ सरकारनिफ्राय मोननाय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण न'नि बिथा लेभेलखौ थब्रै र'डनि सोलाय थसेल' र'डजों लुनायनि अजद थिखांदों मासिगिरि मन्टु गयारिनि हेंथायै। न' मोनगिरि रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला जफादं भिसिडिसिनि मासिगिरि मन्टु गयारिया बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गुबुन गुबुन सरकारि न' मोननायफोरनिखौ बिथा लेभेलनि लिंथार र'डखौ थब्रै होनानै लुनायखौ नुनो मोनदों रहिला ब्रह्मआ। नाथाय रहिला ब्रह्मआ गावनि न'खौ बिथा लेभेलनि र'डखौ थसेल' होनानै लुनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो बिथाङा मासिगिरि मन्टु गयारिखौ सरकारा एस्टिमेटआव थानाय बायदि लुना होनांगौ होननानै दाबि दैखांदों। मुङा रहिला ब्रह्म ओमफ्राय आमिनगाव चेयारमेन सेन्टु गयारिया लादोंमोन सिटिसि आङो होनदोंमोन रडखौ थब्रै होना हो होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय दा थसेल' होनानै होदों। ओमफ्राय आंथ' मिन्थियाना माबायदि लुखो माबायदि माखो आं नायनो नागिरबाय ओमफ्राय नायनो होआसै ना आंखो लिन्टाराव थसेल' होखादों बिदिसो होनबाय। जि आरामथार जागोन दे थसे होबाबो बायलाङा जिलाङा थबनो जोरगोन ओरैसो होनदों आंखौ। हुआ गैया हाथिजों गाथारजादों बोसोरब्रै जाबाय। आं मोजां सुबिदाखौ लुगैयो मोजां लुनायखौ लुगैयो। ओमफ्राय आरो दा जिमान आंहा इमान खस्थ' जादों दा हुआ गैया माबा गैया आं हाजिरा खामला मावनानैसो आं जायो। ओमफ्राय आंनो बे न' गंसेखौ मोजां लुना होनांगोन बिसोरो मानो हायाखै दा इ मावा आं फैसा दिहुनदोंबा बे मावाबा आं लुखानांसिगोन। बियो होनबाय मोजाङै थिगैनो जाजोबगोन गासिबो बिदि रड गंसे गंसेल' होनानै मोजां जाखागोन दे बिदि गंनै गंथाम होलायनायनि माबा गैया आरो होननानै बुंदो आरो आंखो। आं होनदों बार'खाफोर फैबा बार'खाफोर फैनानै बे न'खौ गोलैलांजोबबा सोर लुना होफिनगोन आंनो बे न'आखि मोजां जागोन नामा होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय इसोर होनबाय चेयारमेना होनबाय दे जागोन दे गंसेजोंनो बेलेग गामियावबो आंनो लुना फैदों बेलेग जायगायाथ' थसेबो रडखौनो होआखैनो। ओमफ्राय दा जोंहानिखौबो गंसेल'सो होना होबाय। ओमफ्राय दाथ' होथारनो नांगौना इखौ रडखौथ' गंब्रैयानो होथारखानांगौ। आं आरो नुखादोंना बेलेगाव मावनाय मानसिफोरनिखौ बानायनायखौनो लिन्टार बानायनायखौ नुखादोंना आङो। आरो रान्दि मानसिखौ थगायबा जागोन नामा? आं हागोन।